खुलुमबाय स्टुडियो आं रमन बसुमतारी कक्राझार जिल्ला इउनिट ट्राइबल संघआ खुंगा 63 बोसोरारि जथुम्मा हाबाफारि खुंफुंदों। कक्राझार जिल्लानि सान्तिपुर मुराबारि गामिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव थांनाय 23 आरो 24 मे खालाराव सानैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय हाबाफारिया मैया जोबथा एबा गेवलां मेल जानानै थाङो। बे जोबथा हाबाफारियाव मेल बेखेवगिरि महरै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारी बिथाङा बाहागो लायो। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन अल आसाम ट्राइबल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी बिथाङा। लोगोसे थांखि जानाय आलासि महरै बाहागो लाबावो कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांजों लोगोसे गोबां सानसुमै मेलेमजिबि बिथांमोन आरो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा। बे खुंगा 60 बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों गोजाम आफादनि आफादगिरि अनिल चन्द्र औवारी बिथांखौनो फिन सायख'फिननानै गोदानै आफादगिरि महरै दाफिननाय जायो। लोगोसे गाहाय नेथारि महरैबो सामजित बसुमतारी बिथांखौनो फिन सायख'फिननाय जायो आरो बे हाबाफारिया गाजा गोमजायै जाफुंसार जानायाव आफादगिरि बिथाङा गोजोननाय फोरमायदों। लोगोसे खुंफुं आफादनि आफादगिरि बिथाङाबो गोजोननाय फोरमायदों खौरांनि गेजेरजों। जोंनि बे 3 बोसोरारि जथुम्माखौ बे सामसिंकिला सान्तिपुराव लाबोदोंमोन। बिथांमोनहा नर्थ क'क्राझाराव गोलैयो। नर्थ क'क्राझार प्राइमारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघनि सिङाव जोङो हाबाफारिखौ साननैनि थाखाय लाबोदोंमोन आरो बे हिसाबै मोनफानि उनाव मोनफा जोबलांबाय। नाथाय जों जेरैबायदि आसा खालामदोंमोन गोबां मानसि जागोन आरो जोंनि आलासिफ्रा बेहाय फैनानै गोबां खोथा बुंफैगोन। नाथाय जोङो प्रग्रामखौ थिग खालामनाय समाव जोङो बिथांमोननि कनसेन्ट लानानै खालामदोंमोनब्लाबो दिनै मानिबा सफैनो हायाखिसै। जोंनि चिफखौ जों लिंहरदोंमोन, बिथाङा माबा खारनाव चेन्नाइआव नाबाबो थांबाय होनना खोनादों आरो माखासेफ्रा गुवाहाटियावनो दङ थाबथानानै। जों बिनि थाखाय दुखु मोनाखिसै। जोंना दुखुआ बेल' जोंनि पाब्लिकआ जेसेबां आसा खालामदोंमोन जोंनिफ्राय मिथिनो मोनदांनो बा जोंनि गोहो बोलोखौ नायनो स्पेसियेलि ट्राइबेल संघनि गोहो बोलोखौ नायनो बेबायदि बिथांमोना नुनो मोननाय जायाखिसै। अब्लाबो जोङो जा एसे फैदों जोंनि देरहासार EM बिथांनि दारैनो गोबां खामानिखौ मावनाय जाबाय आरो मोजाङै मोजां जोबना थांबाय। आरो बे जायगानि मानसिफ्रा ओरैबायदि सहाय सुबिदा खालामदों, गावसोरनो रायजोआनो संनाय खावनाय, रायजोआनो थानो सुबिदा होनाय, रायजोआनो जाहोनाय लोंहोनाय गासिबो बिथांमोनहा हेफाजाब होनायखाय बिथांमोनखौ साबायखर होआब्लानो थानो हाया। आरो दिनै बे जायगाखौ मा बुंनानै जोङो गोजोन होनो हाबावनो। बिथांमोनहा बयबो खस्थ' खालामदों जोंनि थाखाय जोंखौ नुफेराखै मिथिफेराखै। ट्राइबेल संघआ मा जिनिस बिथांमोनहा मोजाङैबो मिथियामोन। बे ट्राइबेल संघखौ बिसोरो बे कास्ट सार्टिफिकेट बेखौल' मिथियोमोन। ट्राइबेल संघनि सिङाव जे मा खामानि थायो, गावसोर मा ट्राइबेल बेखौबो मोजाङै मिथियामोन। मथर बिसोर ट्राइबेल सार्टिफिकेट मोननानै माबा मोनसे मोननांगौ बेखौल' मिथियो। बे सम फैब्लासो जेला नांगौ होनब्लासो। नाथाय जों ट्राइबेल बा गाव ट्राइबेल बेखौनो मोजाङै मिथियामोन। बे जायगायाव जों बेखौनो मोजाङै एवारनेस खालामना गालांनो नागिरदोंमोन। दा खालामबायबो। खुब सम्भब बिसोरो बुजिगोन आरो गुबुन समफ्राव गावसोरखौ ट्राइबेल होननानै बिसोरो गावसोरखौ थालागोन। जोंहा बे हा हुनि सोमोन्दैबो अनेक खोथा बुंनांगौमोन। जोंनि मानसिया साना हौवा मिथिया हसिया जोंनि हाफोरखौ सिरि सिरि अना ट्राइबेलनो फानो आरो बे हाया जोंनाव गिदिंफिना। जों खोनानो मोन्दों बिदिनो खालामनाय दङ होननानै। गावनि लोगोथारनो बियो हारसा मानसि, बिनो गावनि हाखौ फानबाय। बर'आनो बायगौमोन, बर'नो फानोब्ला हयथ' बेखौ फानाब्लानो मालाय मानसिनो फाननानै बिदि जाबाय। दा जोंनि गेजेरावनो जों बिदि खालामना लायोबा गावनि हाखौ जों खोमाना लागोन। आरो जोङो मिथिखागौ जोंनिफ्राय थांबाय बलथे बे हाया जोंनाव गिदिंनानै फैफिनला। आरो बे हाजोंनो बियो हयथ' गुबुन मानसिखौ सोदेरनानै बेहाय न'खरनैबो खालामनो हागौ। जों बेफोरखौ एवारनेस होनो होननानै फैदों। आरो फारसेथिंजाय जोंनि मानसिया गुबुन जाथिफोरजों हाबा जानाय गुबुन जाथिफोरजों हाबा जानाय दं। जेनेबा बिहारिफोरजों हाबा जानाय दं, राजस्थाननिजों हाबा जानाय दं, UP फोरनि मानसिजों हाबा जानाय दं। बिसोरो गथ' सानै साथाम रायजो जानानै फिसाइया गारना खारो, नथुबा हिनजावानो होखारजायो, नथुबा रान्दि जानानै न'आव गिदिंबोफिनो बिमा बिफानाव। दा बे गथ' गथायफोरखौ लाना फैनाय समाव बिसोरो मा खालामो, बार्थ सार्टिफिकेटफ्राव गावसोरनि बै फिसाइनि नामखौ सोरबा सिं, सोरबा श्रीबास्तव, सोरबा माबा बिदि लानानै फैयो। बिनिफ्राय जोंनाव कास्ट सार्टिफिकेट फैयो। कास्ट सार्टिफिकेटआ बे दस्रा सार्टिफिकेट बायदि नङा, बे बाय बार्थसो। बिफाया ट्राइबेलखायसो फिसाजोआ ट्राइबेल जानांगौ, बिफाया ट्राइबेलखायसो फिसालाया ट्राइबेल जानांगौ। नाथाय बिसोरो बै सिं, दत्त, राय, बर्मन आरो श्रीबास्तव बेबायदि सिंफोरजों हाबा जानानै बे टाइटेल लानानै जोंनाव बिनायाव जों बेखौ हरा। जों मिथिनांगौ बे बर', खिन्थु जोंनि आयेना बेखौ थोना। दा बिनि थाखाय बेफोरखौबो जों एवारनेस नांगौ। गुबुन जाथिनिया जाहाथे हाबा जाया, हाबा जायोब्ला बेखौ दानि गोदान आयेनाथ' बिनि कास्ट सार्टिफिकेटखौ दाननाय जायो, बिनि ट्राइबेल मर्यादाखौ दाननाय जायो। जाय हिनजावा हाबा जाहैगोन बिनि ट्राइबेल मर्यादाखौ दाननाय जायो। दा बेफोरखौ जों बेहाय एवारनेस होनो फैदोंमोन। नाथाय माखासे समफ्रा सुबिदा होनाय जायाखिसै, समाया थोआ जानायाव जों बेखौ बुंनो मोनाखिसै। जों मालाबा समाय मोनब्ला आरो बुंफिनगोन होननानै जों बेखौ थि खालामनानै थानाय जाबाय। बोसोरारि जथुम्मा हिसाबै गोजाम आफादखौ सिफायना
गोदान आफाद दानाय जायो बे बिथिङाव नोंथांखौ आफादगिरि महरै आरो फिन फसंफिनबाय बे बिथिङाव मा बुंनो सानो? औ नंगौ आंखौ आफादगिरि दोनफिनबाय दोनफिननायनि हयथ' बिसोरो थांखि दं जानो हागौ दिनै जोंनि मावनाय जोंनि जे टिम दङ जोंनि मावनायफोरखौ बिसोर मोजां मोननानै हयथ' जोंखौ लाखिफिनदों साफा सानै सोलाय सोल' जादों बे साभाबिक खिन्थु जोंनि टिमखौनो स्पेसियेलि आंखौ प्रेसिडेन्ट आरो आंनि सेक्रेटारिखौनो सेक्रेटारि दोनफिननानै भाइस प्रेसिडेन्ट दोनफिननानै जोंनि टिमखौनो बिथांमोना सायख'फिनबाय फैगौ 3 बोसोरनि थाखाय बेखिनि आरो फैगौ बोसोराव माबायदि खामानि मावलांगोन नोंथांमोनहा रायजो राजाफोरनि थाखाय? फैगौ बोसोराव जों बे स्पेसियेलि जोंना हानि खामानियानो ट्राइबेलनि हाखौ जाहाथे अनार ट्राइबेला दा मोनथों आरो जों ट्राइबेला गाव थाल गैयि थाखायनो हाफोरखौ फाननानै नस्थ' खालामना लागासिनो दङ जों बेफोरखौबो बुंगोन ओमफ्राय फारसेथिं जोंहा दैबानाजों खुरखाजानाय माबाजानाय हा मोनै मानसिफोर दङ बिसोरखौबो जाहाथे जोंनि मानसिया